खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ सम थोस्लाबैनि जाहोनाव एनडिबिनि गायसनगिरि एनडिबिनि आफादगिरि रन्जन दैमारिनि सुप्रिम कर्टनि हियारिंआ जायासै बाथ्राखौ बुंदों रन्जन दैमारिनि आंगो बिनानाव अनजालि दैमारिया जेराव डक्टर अनजालि दैमारिया समाजारि बिजोङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गेदेमा रन्जन दैमारिनि मैयानि जानो गोनां बेल हियारिंआ जायासै बेखौनो लानानै मोखां बिजाबाव ओरैबायदि लिरदों दि बयनोबो मिथिहोनाय जायोदि दिनै आदा नाब्लामोननि जानो गोनां सुप्रिम कर्टनि हियारिंआ सम थोस्लाबियाव जानो हायासै जाय बेन्चआ केसआव दंमोन बेवहाय सिरियाल नाम्बार मोनथामल' थानायावनो टाइम अभार जानायलाय जानो हायासै नेक्स्ट डेटखौ मोनथ'नाय जायाखै होननानै बिथांजोआ फोरमायदों आरोबाव बिथाङा बुंबावदों जायखिजाया नोंथांमोननि आरज अननाय आरो बोरनि थाखाय बयनिसिमबो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय होननानै बिथांजोआ थांनाय सानखालि बेबादि बुंनानै बयनोबो मिथिहोदों बे समाव दुखुनांथाव बाथ्रा होननानैबो मख'नांगोन गेदेमा बिथाङा थारैनो जोंनि गेजेराव आरो हारिनि गेजेराव माब्ला उदां अख्राङाव फैनो हागोन आसा खालामो गेदेमा रन्जन दैमारिनि बेल हियारिंनि कालारा फिन गोदानै फोसावफिनजायो आरो थाबैनो सिबिआइ केसनिफ्राय उदां जानानै जोंनि गेजेराव थाबैनो फैनो खाबु मोनो बेखौनो इसोरनियाव आरज खालामनाय थाबाय बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि एनडिबि आफादखौ सोरजिनानै हाथियार लानानै हारिनि थाखाय आरो आलादा रायजोनि थाखाय गोख्रोङै सोमावसारबोनाय रन्जन दैमारिया जोबथेसालियाव गोलाव बोसोरनिफ्रायनो जोबजानानै दं मिथिनो मोननाय बायदिब्ला रन्जन दैमारिजों लोगोसे सा6 बारग' एनडिबिआ दासिमबो सिबिआइ केसजों एक्टिभ जानानै दं आसा खालामो फैबाय थानाय समाव थाबैनो गेदेमा रन्जन दैमारिनि बेल हियारिंआ जाफिनगोन आरो आबुं महर मोनगोन बे बाथ्राखौ मख'नो गोनांबावदि बर'फोरनि थामथि गोरोबथा बिटिआर गोरोबथा बादियै बारग' एनडिबिफोरनि जेंना जोबथेसालियाव थानांनाय गासैबो सोद्रोमाफोरा उदां जानायनि दफाया दंमोन बिटिसिआव 5 बोसोर प्रमद बर'नि सोरखार खुंथाय समाव बिटिआर एकर्ड बादियै माखासे बारग' एनडिबिफोराल' उदां अख्राङाव फैनो हादोंमोन नाथाय गेदेमा रन्जन दैमारिया जोबथेसालियावनो थानाङो थांनाय 2025 जोबनाय समाव रन्जन दैमारिनि मोनसे हियारिं जानो गोनांमोन जेराव बेनि सोलाय मैया एबा 2026 मायथाइनि 29 जानुवारि खालाराव सुप्रिम कर्टनि हियारिं दंमोन नाथाय सम थोस्लाबैनि जाहोनाव जाफुङासै गोबां समफोरावनो गोजौ बिबानाव थानाय गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्रा दिनैनि दिनाव मोनसेबो एकर्ड गैया सासे एकर्ड सागानगिरिया जोबथेसालियाव थानांनाय बे बाथ्राखौ गोबां खेब बुंबोबाय थादों बे बिथिङाव नोजोर बोनानै बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारियाबो बुंदोंमोन एकर्ड खालामबाय नाथाय एकर्ड खालामनानैब्लाबो एकर्डनि सागानगिरिया मानो जेलाव थानांखो आं बिथांखौ उदां अख्राङाव लाबोनो थाखाय हाबा मावगोन बे बाथ्राखौ थांनाय 27 जानुवारि खालाराव बिटिआर एकर्ड सान फालिनायाव बिथाङा फोरमायदोंमोन हाग्रामा महिलारिया आसा खालामो हाग्रामा महिलारि दैदेननाय सोरखार खुंथाय समावनो जेन गेदेमा बिथाङा उदां जानानै जोंनि गेजेराव फैनो हायो क'क्राझार जिल्लानि बावखुंग्रि एसेम्ब्लि चेकमेनाव मुख्यमन्त्री उद्धमिता बिथांखिनि गेजेरजों 10,000 रांनि चेक राननानै होदों आसाम सरकारा 29,000निबो बांसिन आय बिमावफोरा गिबि मन्थ्रिनि बिथांखिनि गेजेरजों 10,000 रांनि चेकखौ मोनफुंनो हादों आइजो आय मावफोरखौ लाखपति बायदेव गायसननो बिथांखि रनसायदों आसाम सरकारा क'क्राझार जिल्लानि फकिराग्राम पुरनि बाजाराव खुंफुंनाय चेक राननानै होनाय हाबाफारियाव आसामनि मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवा बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया बाहागो लानानै साफ्रोमबो आइजोफोरनो थुलुंगाखां होनायखौ नुनो मोन्दों मोनसे दुखुनांथाव खौरां अनिता गयारी मुंनि सासे लाइमोना गोब्राब देहानि जेंनाजों डिब्रुगड़ आसाम मेडिकेल कलेज हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दं एथलेटिक्स आयदायाव हादोरसानि सनानि मेडेल देरहागिरि सानजा ओनसोलनि पुब बालिगाव गगामुख हालामनि बिफा हाल गयारी आरो बिमा सरा गयारीनि आंगो फिसाजो अनिता गयारीया गोबां अंग आरो हारानि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदों दा डिब्रुगड़ आसाम मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दं दुखुथिया नखरा गोबां रांखावरिनि आंखालाव हालायफाय बेनिखायनो दुखुथिया नखरा अनिता गयारीनि देहाखौ मोजाङाव लाबोफिननो थाखाय नोंथांमोननि हेफाजाब नागिरनानै अनसुंथाइ मोननो हास्थायदों बेनिखायनो नोंथांमोना जा हायो थाइसे थाइनैब्लाबो नोंथांमोना रांनि अनसुंथाइ हरनो हागोन धेमाजि जिल्ला सिलापथारनि ब्रह्मपुत्र रुगुङाव TMPKजों खुंजानाय 10थि बोसोरारि मिसिं लाइमोन फोरबोआ मैया मोनसे रंजालु आबहावाजों 4थि सानाव आगान होदों बे फोरबोआव नसुंसे रायजो अरुणाचल प्रदेशनि गल आपातानि निसि आरो गुबुन गुबुन हारिनि गोबां सुबुंफोराबो बाहागो लानायखौ नुनो मोन्दों बे हाबाफारियाव थागिबि मिसिं हारिनि सोद्रोमाफोरा गावसोरनि गाब गोनां दोरोङारि खसाब गाननानै गोबां सुबुं थुबुर जानानै रंजानायखौ नुनो मोन्दों
मख'नो गोनांदि मैया फुंनिफ्रायनो जौसाङाव जाग हारिमुवारि हान्जाया लेरेलि चमन लटबा समन आरो रकटप सनामनि दिन्थिफुंनायजों नायगिरिफोरखौ गोसो बोहोनो हादों आरो गोबां हारिनि सुबुंफोरा गावसोरनि हारिमुवारि मोसानायखौ दिन्थिफुंदों। दिनै हादोरनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बे फोरबोआव बाहागो लागोन। बेजों लोगोसे बे जर'खा हाबाफारियाव गोबां मन्त्रि आयेन दागिरि आरो गोबांथार सुबुंफोरखौ हांख्राय हरनाय जादों। नखर मन्त्रिखौ बरायनो थाखाय दिनै गोबां थियारि जादों, जेराव सामलायगिरिफ्रा बुंनाय बायदिब्ला हादोरसानि गुबुन गुबुन जायगानिफ्राय 2 लाखनिबो बांसिन सुबुंफोरा नखर मन्त्रिखौ बरायनो थाखाय ज' जादों होनना मिथि मोनदों। आसाम बिधानसभा बिसायख'थिया सफैगासिनो दं। बेराफारसेथिं बिसायख'थि आय'गाबो गावनि हाबाफारिफोरखौ बांहोगासिनो दं। फैगौ बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय हादोरसानि गासै राजखान्थि दोलोफ्रा गोख्रोङै फोसावदिंगासिनो दं। फारसेथिं बिसायख'थि आय'गा भट होनाय आरो बिसायख'थि हाबाफारिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं। 2026 मायथाइनि जोबथा भटार फारिलाइखौ थाबैनो फोसावनाय जागोन। बिधानसभा बिसायख'थिनि भट होनाय एबा हाबाफारिनि थाखाय बिसायख'थि आय'गा EVM आरो VVPATखौ जगायना होदों होनना रिपर्टआव फोरमायदों। समाजारि बिजोङाव बर' सावथुन मुलुगनि माखासे सेबखांनाय भिडिअ' एबा सावगारिखौ लानानै सासे गुबुन हारिनि आइजोआ माखासे गनायजाथावै पस्ट खालामनाय एबा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों, जेराव बयजोंबो अनसायजानाय जांख्रिथायनि थैसाम सावथुननि माखासे हाथियार लानानै शुटिंनि सावगारिखौ लानानै अनजालि सरेन मुंनि सासे आइजोआ ओरैबायदि पस्ट खालामदों, जेराव पस्टआव बिथांजोआ लिरदों दि मा खालामगासिनो आसाम सोरखारा उदाङै हाथियार लानायखौ थाबैनो गोख्रों राहा लानांगौ आरो थाबैनो एरेस्ट खालामनांगौ होननानै लिरनायखौ नुनो मोन्दों, जेराव बिथांजोआ बबेनि बेखौ मोजाङै मिथिनो मोननाय जायाखै। बर' सावथुन मुलुगनिफ्राय बिथांजोनि सायाव FIR थिसननांगौ, मानोना बिथांजोआ गुबै जाहोना मा बेखौ सानालासे एबा मिथियालासे बेबायदि दायनिगिरि खालामनो बबेनिफ्राय साहस फैखो, बेखौ लानानै बर' सावथुन मुलुगनिफ्राय गोख्रों आयेन बादियै साजा होनांगौ होननानै आसा खालामनाय थाबाय। थांनाय बुधबारखालि महाराष्ट्रनि लेङाइ गिबि मन्त्रि आरो NCP नेशनेलिस्ट कंग्रेस पार्टीनि दैदेनगिरि अजित पावारनि राजखान्थियारि गोहो बारामतीयाव मोनसे राजखान्थियारिनि बिबुंथि लानो थाखाय थांनायाव बिथाङा दुखुनांथावै बिरखंनि जाब्रबथायाव रुंसारि जानायनि उनाव बिथांखौ जोबथा बिदाय होनानै रायजोआरि मान होदों। मिरु मन्त्रि अमित शाह, नितिन गडकरी, BJPनि गागै दैदेनगिरि नितिन नवीनजों लोगोसे गोबां गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्राबो जोबथा मान बावनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। गोथै देहा सावनायनि सिगां बिथांनि गोथै सह'खौ बिद्या फसंथाननि गेलेग्रा फोथाराव दोननाय जादोंमोन, जाहाथे सुबुंफोरा जोबथा मान बावनो हायो। बेनि उनाव बिथांनि रेफिल आरो सोरगोआरि अजित पावारआ जिउ लावथों लिरनाय माखासे बिबार साजायनायाव गाखोनानै बिथांखौ जोबथा सावस्रिनि थाखाय लांनाय जादोंमोन। बे दावबायनाया बिद्या फसंथाननि केम्पासनिफ्राय नोगोरजों बारनानै बिद्या फसंथाननि गेलेग्रा फोथाराव जोबहैदोंमोन। बिथांनि गोथै सह'खौ बिथांनि न'सिम लांनायनि सिगां बारामतीनि अहिल्या बाई हल्कार देहा फाहामसालिनि बायजोआव दोलोनि मावथि आरो मददगिरिफोरनि होंगो दोंगो जमा जानायाव बिथांखौ दोनहैदोंमोन। आसामनि सासे मुंदांखा देंखोगिरि पापन महन्तआ गावनि रुजुजायै देंखो आरो गोदै गारांजों हादोर आरो गुबुन हादोरनि खोनासंगिरिफोरनि गोसोखौ बोहोनो हादों। बिथाङा दा उरिया देंखो मुलुगावबो आगान होदों, जेराव पापनआ गोदान दावबायनायखौ कुनि कुनि मुंनि मोनसे जोबोद गोसो बोनो हानाय मोजां मोनज्लायनाय मेथाइजों जागायदों। गोबां हिन्दी सावथुन आरो एलबामफोराव गावनि गारां होखांनायनि उनाव पापनआ गावनि रोंग'थिखौ दिन्थिफुंनो हादों, गुबुन गुबुन रावनि देंखोजोंबो। बिथांनि रोंग'थिया बिथांखौ हादोरारि थाखोनि बान्था मोनहोनो हादों। भारत हिटारजों सुजुजानाय सुनील परिडाजों लिरजानाय बे रमान्टिक मेथाइखौ अंगाराम पापन महन्तआ उरियायाव रोजाबदों। पापननि गोदान नाजानाया उरिया खोनासंगिरिफोरखौ गोजोननाय मोनहोनो हादों। मख'नो गोनांनि बे उरिया मेथाइनि गेजेरजों पापनआ मोन 11 रावाव मेथाइ रोजाबबोदोंमोन। गिबि खेबनि थाखाय मुंदांखा रोजाबगिरिया उरिया रावाव रोजाबदोंमोन आरो जोबोद रंजादोंमोन। बिथाङा खौरां बिजोंनि सिगाङाव बुङो दि उरिया रावनि गुरै आखु आरो हारिमुवारि गारांफोरा आंखौ जोबोद मोजां मोनहोदों। असमिया आरो उरियानि गेजेराव मिथिंगायारि गोरोबलायनायनि थाखाय बिथाङा बे मेथाइखौ जोबोद गोरलैयै सोमोन्दो लाखिनो हादों होनना मिथिनो मोन्दों। बकाकाट आवथानि सिङाव थानाय गुवार ओनसोलाव मोसानि गेनेआ सुबुंफोरनि गोसोआव साग्लोबसारदों। नुमलीगढ़ रेन्ज फरेस्ट अफिसनि सिङाव थानाय पुर्बा मुहुरा गामि पन्चायतनि सिङाव गोग्लैनाय बिल्टिया गामियाव मासे गिदिर दागो गोनां मोसाखौ गिदिंबाय थानाय नुनो मोननायनि उनाव रायजो नाङै गिखांदों आरो बेखौ नुनाया CCTV केमेरायाव सेबखांजानायनि उनाव सरासनस्रा सुबुंफोराबो गिखांनाय मोन्दों।
बेयो मख'जाथावदि 2007 मायथाइयाव काजिरङाखौ मुलुग दोरोङारि नेरसोनथि थावनि मोसानि रिजार्भ महरै फोसावनायनि उननिफ्राय मोसाफोरनि अनजिमाया लासै लासै बारायगासिनो थादों। बे बेलायाव काजिरङानि खाथि-खाला थानाय हाग्रा ओनसोलावल' नङा, नाथाय सुबुं थानाय ओनसोलावबो मोसानि थांलाय फैलाया गोबां समावनो जिब-जुनारफोरजों लोगोसे सुबुं जिउनि थाखाय गिलु-बालु खैफोद सोमजिहोदों। 2025 मायथाइनि मे दानाव बकाकाटनि मोननै दिगाव मोसानि गाग्लोबनायाव गपिनाथ मिलि मुंनि सासे सुबुङा जिउ गोमादोंमोन। बेनि उनाव सुबुंफोरनि गेजेराव गोबां गिखांनाय सोमजिदोंमोन। जायगानि सुबुंफोरा खिथेर होखारनायाव मासे दागो गोनां मोसाखौ बुथारदोंमोन। बे खामानिनि थाखाय हाग्रा बिफाननि सिङाव गोबां सुबुंफोरखौ जोबथेसालियाव दैथायहरनायबो जादोंमोन। बेनिखायनो बिलटिया ओनसोलाव मासे मोसाखौ नुनायनि उनाव जायगायारि सुबुंफोरा गिनाय मोनदों। दा रायजो-राजाफोरा हाग्रा बिफानखौ बेखौ गोख्रोङै राहा लानो थाखाय खावलायहरदों, जेराव हाग्रा बिफानखौ थाबैनो नांगौ रोखोमनि रैखाथिनि राहा लानो थाखाय दाबि दैखांदों। नसुंसेयारि हादोरसा अरुणाचल प्रदेशआव मोनसे दुखुनांथाव खौरां फैदों। गोबां समफोरावनो अरुणाचलाव जाब्रबथायजों जिउ खहा जानाय जाथायखौ खोनानो मोनो। बेबादिनो अरुणाचल प्रदेशनि हुनलियाव दहखवाइनि साखाथियाव गंसे टाटा इन्ट्र गारिया लामायाव बेलथायनायनि जाहोनाव तिनिसुकियानि सानै सुबुंनि जिउ खहा जायो। जिउ गोमानाय गारि सालायगिरिया तिनिसुकिया जिल्लानि देवीपुकुरीनि भद्रगड़नि मनज कुमार साहा आरो माकुमनि गुबुन सासे सुबुं, जायखौ जनाय सेत्री होनना सिनायथि मोननाय जादों। नखरनि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला थांनाय 25 जानुवारि खालारनि मोनाबिलियाव TCI ट्रेन्सपर्ट एजेन्सिनि थाखाय मुवा बेसाद लानानै रेजिस्ट्रेशन नम्बर गोनां AS23DC0454 गोनां टाटा इन्ट्रा गारिया मनज कुमार शाह आरो जनाय सेत्रीजों लोगोसेनो अरुण अनिसिम थांगासिनो दंमोन। बेबायदिनो सानथामसिम न'आव फैफिनाखैमोन बिथांमोना। अब्ला नखरनि सुबुंफोरा मंगलबारखालि अजद दिखांदोंमोन दि मानो बिथांमोना बेबायदि जाखो। बेखौ नोजोर बोनानै मंगलबारखालि तिनिसुकिया सदर पुलिस थानायाव अजद होदोंमोन आरो नायबिजिरनायखौ जागायदोंमोन। उनाव अरुणाचल प्रदेशनि माय'दियायाव पुलिसा मबाइल फनजों लोगोसे गारिनि जायगाखौ मिथिनो मोनो, जेराव मंगलबारनि मोनायाव बे जाब्रबथाया जादोंमोन होननानै रोखा खालामनायनि उनाव मैया फुङाव आसाम पुलिस आरो अरुणाचल पुलिसनि हेफाजाबजों हाजोनिफ्राय गोग्लैना थानाय गंसे गारिखौ मोननो हादों। बेनि उनाव गासै जाथाया सोराङाव फैयो। TCI ट्रेन्सपर्ट एजेन्सिनि सासे सुबुङा बेनि सोमोन्दै फोरमायदों दि सानजौफुआव तेजपुरनिफ्राय ओंखारनायनि उनाव जाब्रबथायाव लोब्बा गोनां गारिया 25 जानुवारि खालि मोनानि 7:30 रिंगासो समाव सान्तिपुर गेटआव हाबदोंमोन आरो हरनि समावनो माय'दिया जानानै हुनलिसिम थांबाय थानाय समावनो बे जायगायाव हरनि समाव लामानिफ्राय एसे गोजानाव जाब्रबथाय जानानै गोग्लैदोंमोन। भुटाननि रानि बिमाया 22थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंनि फायखि बान्था 2025 खौ मोननो हादों। उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्टआ भुटान साम्रायजोनि बिमा दर्जी वांम वांचुकनो बिथांनि बाख्नायजाथाव आरो जिउनां सुबुंथिनि बिहोमाखौ मान होनानै 22थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि 2025 बान्थाखौ फोसावदों। बान्था गथायनाय हाबाफारिया फैगौ 3 फेब्रुवारि 2022 खालाराव क'क्राझारनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म अडिट'रियामाव खुंफुंजागोन। बे हाबाफारियावनो बाहागो लागोन आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ, BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोसोखांथियाव गायसनजानाय उपेन्द्रनाथ ब्रह्म सल्जार अफ हिउमेनिटी बान्थाखौ 2004 मायथाइनिफ्राय बोसोरफ्रोमबो होनाय जायो। जाय सुबुंफोरा सुबुं माहारिनि थाखाय बिदिन्थि महरै सिबिनाय खामानि मावबोदोंमोन, बिथांमोनखौ मान बावनो आरो बिथांमोनखौ बरायनो थाखाय 2004 मायथाइनिफ्राय बोसोरफ्रोमबो होनाय जाबोदों, जेराव थागोन 2 लाख रां केस आरो बड'फानि ममेन्ट बायदिजों मान बावनाय जायो। चिरां पुलिसा मेजर याबा रेकेटखौ हमनो हादों। 30,000 टेब्लेटफोर जब्द खालामदों। लोगोसे सानै फालांगिरिखौ हमनो हानायाव जाफुंसार जानो हादों चिरां पुलिसा। मख'नो गोनांदि चिरां पुलिसा मोनसे गेदेर याबा टेब्लेटनि अपारेशन खालामनायाव जाफुंसार जानो हादों। ब्लेक मार्केटआव 4.5 कौटि रांसो जागोन होननानै मिथिनो मोन्दों, जेराव 30,000 याबा टेब्लेटफोरखौ जब्द खालामनानै ड्राग्सनि हेंथायै जुजिनायाव मोनसे गिदिर देरहानाय मोननो हादों। पुलिसनि हान्जाया टयटा इटियस गारिखौबो बोखांनो हादों आरो अपारेशननि समाव ड्राग्सफोरखौ बोखांनो हानायाव जाथायजों लोब्बा गोनां ड्राग्स फालांगिरि मनवार हुसेन 23 बोसोर बैसोनि आरो जाहिदुल रहमान 29 बोसोर बैसोनि होनना सिनायथि मोन्दों। इराननिफ्राय सांग्रां जा। जुदि नोंथांमोना खोनाया आंनि बुंनायखौ, अब्ला बे फिनजाथाया गिख्रंथावसिन जागोन। बे बाथ्राखौ बुंदों आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ।
मख'नो गोनांदि बेजों लोगोसे बिथाङा इरानखौ परमाणु हाथियार गोरोबथायाव सागान होनो थाखाय थुलुंगा होदों, नङाब्ला इराना उनाव बेनि फिनजाथायजों मोगा-मोगि जानो गोनां जागोन होननानै बिथाङा हुमखि होदों। हादोरगिरिया बेखौबो बुंदों दि गाग्लोबनाया सिगांनिख्रुइ बांसिन गोख्रों जानो हागौ। ट्राम्पआ इरानखौ थांखिनानै बेबायदि बुंदों, जेराव गोरोबथायाव हाबनांगौ आरो सावरायनायनि फैनांगौ होननानै बिथाङा सम होदों आरो खाबुखौ बाहायनो थाखाय बिथाङा खावलायदों, नङाब्ला फिनजाथाया जोबोद गोब्राब जागोन होननानै डनाल्ड ट्राम्पआ बुंथिदों। मख'नो गोनांदि ट्राम्पआ इरानखौ होनाय बे गिबि सांग्रांथि नङा। जुन 2022आवबो बिथाङा बेबादिनो सांग्रांथि होदोंमोन। सिखावफोरनि उदखारा गहपुर पुलिसखौ फिन लोरबां खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। बुधबारनि मोनायाव गहपुर टाउननि गेजेराव थानाय गंसे जुवेलार गलायाव सिखाव खावनाय जाथाया ओनसोलावनो सोंखारिनाय जाथाय सोमजिदों, जायनि जाहोनाव गहपुर पुलिसआ फिन खेबसेबाव सोंखारि जानायनि लामायाव गोग्लैदों, जेराव न'-बां आरो दखाननिफ्राय खावनाय, बाइक खावनाय, मोसौ खावनाय, आर'ज गाबग्रा न'फोर आरो मन्दिरफोरनिफ्राय खावनाय जाथायफोरा गले-गले जाबोगासिनो दं। गहपुर पुलिसआ बेफोरबादि जाथायफोरखौ होबथानायाव फेलें जाबोगासिनो थादों। थांनाय हरावबो गहपुर पुलिसनि मोखाङाव गुबुन मोनसे खावनाय जाथाया जालाङो, जेराव गहपुर पुलिस थानानिफ्राय फ्राय 200 मिटारसो गोजानाव जानाय बे खावनाय जाथाया निउ जुवेलार्स मुंनि फालांगियारि फसंथाननि उनथिं थानाय गेटनि मोनसे बाहागोखौ सिखावफोरा बुखावनानै गालांदोंमोन आरो बिथांमोना इटाखौ बुख्रुबनानै मोनसे गिदिर सेफखौ लानानै थांदोंमोन, जेराव सेफआव गोबां बिबांनि सनानि गहेनाफोर दंमोन होनना मिथिनो मोनदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला सिखाव हानजाया जुवेलार्सनि सिंनिफ्राय 8 निफ्राय 10 रोजासो रां लानानै थांदोंमोन आरो गोबां बिबांनि सनाखौ लुथिनानै लानानै थांदों होनना मिथि मोनदों। बेबादि खावनाय जाथाया ओनसोलनि फालांगिरिफोरखौ गिखांनाय सोमजिहोदों। बे आयदायाव गहपुर टाउननि फालांगिरिफ्रा गहपुर पुलिसखौ गोख्रों राहा लानो थाखाय खावलायदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।